सिगारेटखौनो गावबाय yes फटकाया एबारनिया चक्लेट बमा बेरबाय गारियावनो बेरबाय दुखु जानानै दङ नै बिथाङा फिसालाया आखाइ बायनानै दङ दायो बर्तमानाव माने बाइकजों गोलैनानै थ' गणेश भाइनि बाइक R15 बोदों नोंथांमोननो देखायखाबाय आं बाइक सेस एबाराव भाइनि रिटिमाया नै गाइस थारला फुरला फुरथाब जाजोबलांखाबाय नै सेस नै अबस्था गैला एकदम डेन्जार जाबाय आरो ना माने एक्सिडेन्ट जादोंमोन दै गाइस मैयायो ओमफ्राय जोंहानि फंबाया जादों आरो ना आंनि फंबाया ओमफ्राय बेनावथ' दा आखायानो थांबाय एकदम सनै जाखाबाय आखाया उपाय गैलासै माथो बुंनो नङा होमबा गावनि भुल होनांसिगोन फाग्ला बायदि सालायबालाय मानो जाया जानो ना ओमफ्राय सेस भाइनि गारिया बेस्रा दुखु न'आव थानो खानसि गारियाबो थांबाय मानसियाबो थांबाय हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि पुर ब्लग एडिशनाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ नामा बिराद गोबावनि उनावथ' दिनैसो ओमफ्राय मानो होनबा ओरैजाय जोङो जेनेबा हस्टेलावसो थानाय जायो ओमफ्राय इनस्टिटिउटआव नों क्लास खालामनो थांबा थांबाय आरो बेनि उनाव फैबा हस्टेलाव थाबाय भिडिअ बानायनो जेबो चान्सखौनो मोना आरो ना ओंखायनो मा खालामनो आरो उपाय गैया ओमफ्राय बेनि थाखायनो गोबाव जाबाय दे बानायनो मोनिया ओमफ्राय आं दा न'आव फैनायनि रिजोना बेनो जा माने आंनि फंबाय आरो ना आंनि जिथु मेन फंबाय बेयो माने आखायानो सनै जबाय होननांसिगोन दा हाराया माने बे भाइनि गारिजोंनो बेजोंनो आरो ना मैया गोलैदों गोलैनानै ओमफ्राय गामियावनो आखाया नै बिदि बेखिनियाव आखाया आरो ना बेखिनियाव थ' बेखिनियाव सनै जखादों होननांसिगोन दा नङा होमबा गाइस मा बुंनो गावनिनो भुल मोजां सालाया ओंखायनो नोंथांमोनखौबो बुंखायो फां फुं नङा जेनेबा बाइकफोरजों माला मा जायो जेबो गेरान्टि गैया नालाय ओंखायनो थ' फंबायनाबो दा थांबाय आदा जिन्दागि सेथेबो नांसिगोन नङा होमबा बे आखाइजों बे सोरजोंबा बुलायनो हाबावगोन नामा हाला नङा होमबा सनै जखादों हाराया उपाय गैया दाथ' गोगोम थांखासिगोन फैसाफ्रा सानजा भाइया बिराद दुखु बेस्रा जोंहानि फंबाया मैयायो बेनि बाइकखौ लांनानै ओमफ्राय सेफायनानै होबाय थ' दायो खमबाबो थांसिगोन ना बेया बेसेसो थांगोन बायदि 25-30,000 बिदि थांनायनि चान्स दं आरो ना सेस बायजोबखाबाय माने नै सिगांनियानो आयै ओमफ्राय दा जोङो बेखौ मेडिकेलाव लांनोसै एकदम रिपेयार खालामनो थाखाय आरो ना बानायहैफिनसै थ' खमबाबो बहुद थांसिगोन बेयाव उपाय गैलासै होनांसिगोन भाइनो मानो होनबा बेनिसो नालाय गारिया आयै सेस जाजोब्बाय आयै बेनो आरोना टेनसना ओमफ्राय बेनि थाखायनो आङो गाइस न'आव फैदोंमोन मैयायो ओमफ्राय दा थांफिनगोन आङो 15आव थांफिनसै माथो खालामनो दा जोङो भाइजों आंजों बेखौ लांनोसै माबायाव रिपेयार खालामनो थाखाय खमबाबो 20,000नि सायाव थांनायनि चान्स दङ आरो ना प्राइसआ थ' लोगोफोर बिराद दुखु जानानै दङ नै बिथाङा फिसालाया आखाइ बायनानै दङ दायो बर्तमानाव माने बाइकजों गोलैनानै थ' गणेश भाइनि बाइक R15 बोदों नोंथांमोननो देखायखाबाय आं बाइक ख्रुजोब्बाय दा ओमफ्राय आखाइखौथ' जइन खालामना लाबोबाय खिन्थु जानायफोराव भिटामिन जानांगौ ना ओंखायनो इखो थालिरनि मैखुन ना मा बुङो मैखुम ना मैखुन थालिर बिबार थालिर मैखुम थ' बेखौ संनानै जाहोनो होदो आरो ना थ' माने रानोनो बेजों सिंनि गारायफ्रा थाबनो ओंखाय माबायदि नोंथां खबरा बिराद गोबावनि उनाव दिनै भिडिअ लालायबाय गाइस न'आव मोनफैनानै ओमफ्राय मा होनो बेस्रा दुखुथिया जिउ जानानै दोङो आंनि बांलाया ओंखारबायमोन नै गाइस जाजोबथारबायमोन सेस खालामना होसिगोन फैसाखौ जाजोबना होसिगोन आं जायाखै आं जाया बिदि नङा आं बिराद मोजां फिसाला आं बायदि फिसाला मोननायखायसो मोननाय नोङो आं बायदि फिसाला मोननायखायसो मोननाय नंगौ वाइस माने खोथाया ओरैबायदि जाबायना दा एक्सिडेन्ट जाबाय नालाय ओमफ्राय बाइकखौ जोङो माबायाव डिलाराव रिपेयारिंनि थाखाय दोननो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय बिसोर लाखियासै हरफिनबाय जि दिना पार्टसा फैगोन बे दिना माने लागायनो लिंहरगोन आरो ना बिसोर फन खालामनानै ओंखायनो दोनासै जोङो माबाखौ खर' जेसिना भाइजार दंमोन बे भाइजारखौ खुलिजोबनानै ओमफ्राय बेबायदिनो सालायना फैफिनबाय जोङो गणेशआ बिराद दुखु जोंना भाइया उफाय गैया बेस्रानि रिटिमाया थांनानै दङ ना उफाय गैया बेनिखायनो
ओमफ्राय आं बे जिथु सिगाङाव बानायबाय थादोंमोन ना न' नोंथांमोननो देखायदोंमोन थ' बेयो जाजोबथारसिगोन एसे नांबावगौमोन ओमफ्राय दा स्टप जानानै दङ आं नेक्स्ट भिडिअ'आव मोजाङै क्लियार देखायगोन बेसेबां जाखो आरोना नोंथांमोननो देखायगोन आं दे टेनसन लाना दा भाइनि गारिनि अबस्थाया माबायदि जालायखो दा आरो देखायनि आं नोंथांमोननो नायदो थ' गाइस नाय अबस्थाखौ नाय खुलिजोबना लाना फैबाय सिगांनि मार्केटखौ ओमफ्राय उफाय गैया फाननिसिनो बेस्रा भाइया जाबाय बेसेबां हरनो नागिरदों 54 बन्द'बस्त जाना दोङो गोदान गारि हरसिगोन फाइनेन्सआ जोबाखै दाबो मानो होनबा बारा दिन जायाखै नालाय गारिया ओंखायनो दा हरसिगोन आरोना बेखौ सोलायना हरनांगोन बेखौ सोलायजोब भाइजार लगायजोबखागोन नालाय दायो बिराद दुखु बेलेगफोरा दिवालीनि पटका गावगासिनो थाव थाव थुब थुब जोंना गारिखौनो गावना होबायलै गारिखौनो गावबाय सिएस पटकाया एबारनिया चक्लेट बमा बेरबाय गारियावनो बेरबाय मालायफोरा बेरहोगासिनो दुम दुम दाव दाव होननाय सासेया एन्जर सारनि न'आव एन्जर थाग्रा न'नियाव एन्जर फिसियो नैलाय बेनो एन्जर जाग्राया पाट्टु अबस्था गैला बिस्रा जोङो बाय मोनानानै दङ ओमफ्राय बेनिनो सासे बायग्रा फैदों नै आलमथाइबो बायग्रा बेनि गारि नै बमाखौ बे सिङाव लगायना गावना बिरफुजोबो नामा गारिखौ बेनिखौबो ओरैनो दिवालीनि बिराद टेनसन जाजोबना दङ मालायफ्रा दिवालीनि पटका गावगासिनो जोंना फैसानि थाखानि माबा माबि गैया जाला आंनि हिनजाव नांगौलै फाग्ला बे सिनायना सिनायाखै गाइस नोंथांमोना आं देखायना होनि नै दा हिनजाव नांगौनो बेस्रा खारजाखाबाय सासे खारजानायालाय ओमफ्राय दा लायोनो ओमफ्राय बेखौ सिनायना सिनायाखै नोंथांमोना मिथिया बेयो सिलरा जाग्राया बे नासि बारग'ना मा होनो बेखौ जाग्राया खनसेनिया बेनो मानसिया हिनजाव नांगौनो सासे जोंफोरा मानि टेनसन बेया हिनजावनि टेनसन सासे खारजाबायबो नालाय उपाय गैया नैला बेनो गोलैग्रायाथ' सासेया सासेनाथ' आखाइ बायना न'आवसो गोलैना दोङो जोंहाना फंबाया थ' गाइस नोंथांमोना आंनि फंबायखौ आं मानो देखाया मानो होनबा बे केमेरायाव नुजाया केमेरायाव माने भिडिअ लायोबानो बे रागा जोङो आरोना ओंखायनो आं नांलायनो गोसो गैया नालाय ओंखायनो आं भिडिअ देखाया नामा फंबाय बेसेबां खिगोन दा दोखो गसिगोन ना खै लाखसो थांगोन सेस ओमफ्राय नै दा बायग्रा फैदो गोमो एकदम हिप हपसो सलायाथ' कास्टमारा बेनो बायसिगोन बेयो ओमफ्राय बेनि गारियावनो लगायना होनोसै चक्लेट बमखौ दिनै दाम बिरनाय फाग्ला गारिया ग्राफिक्ससो रकेटसो बेबो नैबेयावनो भुट खारनो नागिरदों जों मोदाय हरनि मोदाय बिदिनो फागो आंनो बायमोनानि मा होनो लिट्रिङा लिट्रिङाव भुट थायोनो फाया खिनो थांनो हाया जादों गिनानै ओंखायनो बेखौ होखारनो एसे नै बेजों संनानैसै दुर जाबा लागबो रको आदाव बे आसियाखा खारनाया बासा बेको बिपद फंबाय बिपद लागाव Man, Oh my god, बेसेबा गोजौ बिरखाबाय भिडिअ नुजायानदां जेबो जाबावा थाग्रा माल चाइनिस माल नङा बे 100 थाखायाव मोननाया स्टिलर बाल्टिं 100 टका होनो बेसो टाटा माल डेन्जार नै बेनि बुदा खारखासिन बेयो दायो लिट्रिङाथ' फाग्लासो हाग्राबारियावसो दंखायो खनब्रै नङा खनबा गाहाम खियो बेयो बारा जायोना मानसिया हराव जोंनिथिं जेबो माने दिवालीनि इन्जय गैया आरोना बिराद दुखु जाजोबना दं मानसिफ्रा बाइकजों गोलैनानै दुलान्दार गोजाना सासेबो मोजां मानसि गैया बेयाव फाग्ला गोजाखा